इसोरनि आखाइया गुसुं नङा जे बे नोंखौ हेफाजाब होनो हालायि। इसोरनि खोमाया थसा नांनाय नङा जे बे खोनालायि। इसोरनि मेगना खाना नङा जे बे नोंखौ नुलायि। नाथाय दिनै नोंसो नोंनि गाज्रि आखल आखुफोरनि थाखाय बिनि हेफाजाब होनायखौ होबथानानै दोनदों। दिनै नोंसो नोंनि खुगाजों थगायनाय बाथ्रा बुंनायनि थाखाय, गाज्रि रावफोरखौ बाहायनायनि थाखाय दिनै इसोरनिफ्राय बेसेबा गोजानाव जानगारलांबाय। दिनै साननाङिखौ सानो, मावनाङिखौ मावो, बुंनाङिखौ बुङो, थाबायनाङि लामाफोरजों थाबायो आरो बेबादिजोंनो इसोरनिफ्राय गोजाननिफ्राय गोजान जानगारलांगासिनो। बे बुहुमाव नोङो समाव सौथुनानै गोलैगोन, समाव दुखु मोनगोन, समाव हाखराव गब्र'गोन। नाथाय गोसोआव ला, इसोरा नोंखौ बोखांनो थाखाय जेब्लायबो थामथिम जेब्ला नों बिनि खाथियाव फैयो। नाथाय जेब्ला नोङो फाफ खामानिजोंनो गफबनानै थाबाय थागोन, बे नोंखौ मालाबाबो बोखांनाय नङा। गाज्रि आखल आखुफोरजोंनो जुदि नों गफबनानै थाबाय थायोबा बे नोंनि लागै मालाबाबो मोजांखौ मावनाय नङा। मानोना मोजांखौ नोंनो होनानैबो मा लाब, मानोना नों आवथायनोनो रोङाबा, जोथोन लानोनो रोङाबा। बेनिखायनो नोङो फाफ खामानिफोराव गफबनानै थानानै इसोरजों मोजांखौ मावजानो दालुबै, इसोरनिफ्राय मोजांखौ मोननो दा हास्थाय। इसोरनिफ्राय मोननो लुबैदोंबा इसोरजों नोङो हामजा जानाय जाग्रो, गारग्रो नोङो नोंनि गाज्रि आखल आखु, नोंनि लोंनाय सोबनाय, नोंनि थगायनाय, नोंनि नंखाय बुंनाय, गाज्रि बाथ्रा बुंनाय, बेफोरनिफ्राय नोङो गोजानाव थाग्रो।